फ्रेन्ड ओमफ्राय दायो नै बिसना गंसे थासिगोन आरोना ओमफ्राय माने साइडनि गंसेयाव बिदि उन्दुजाखाया आरो ना माने बिराद डिस्टार्बखा ओमफ्राय आं बांद्राय डिस्टार्ब मोनगोनखो आङो ओरैबो नाबाय सिरि मोनबाय होमबासो सिरि थागोन माने ओंखायनो आङो आंनि आखाइखौ बोरै खाना लानोसै आरो ना उन्दुनायाव सैथां डिस्टार्ब मोननायखौ बधा गुड नाइट लोगोफोर गुड नाइट आरो सोरबाफोर बिदि प्रब्लेम मोनोबाथाय बिदि आंनि बायदि खालामनाङा ओइ मेगनाव नांबाय दा Oh, kelas full aja. Classroom full. Mana? Ibu rumah ni pun tinggal ada. Adik classroom full. Stop busy. Kami busy. Silakan. Mnbai. Ini semua. Tiffin time. Oh ini ya, tiffin time. Ibu boleh kau borong kan? Singra. Aku golla. Golla ya. Student birat boy jana hai ini. Today माने क्लास जोबथ'बाय 2:30 जाबाय आरोना 2:30 हाय कमप्लिट जोबजोबखायो क्लासा गासिबो थांजोबो माने स्टुडेन्टफ्रा देलायहोनाया ओमफ्राय आंनियाबो सिलायनानै एसे ओंखारहांबाय आरोना आद्रा जानानै थाबाय दाहाय बेलासियावहाय दसे सिलायनोसै ओमफ्राय जथाबाय थानो हाया नालाय पुरा क्लास जोबबाथाय खालि मोनलायो आरोना फुंनिफ्रायनो स्टुडेन्टफोरजों थायोना दा दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय दायो मोनायावहाय खामानि दङ नलबारि टाउनावहाय थांनो गोनां दं थांनाय जानाय जाया नायनोसै ओमफ्राय नै बिबारा जा मोजां जाना दंखायो नै वाव माने बेफोर बिबारखौ माने बेहाय दोनोमोन आरोना ओमफ्राय बार गोसाव अखा गोसा हानायखाय बेहाय दोनबाय आरोना सिरियावहाय गाज्रि जायोना बिथां बर'मोना जेबो खामानि गैथ'आ बिराद मोजां मोनो बिथां बर'आ लोमजाना दं माबायदि मोनदों दिनै नाबो गैया बेदरबो गैया खुसेरनो ini bisti barang ikan ini sana
सानाव सानसे जागोन हराव थामा दामबाय थागोन इयो अ बेटे जाजानो फैलायबाय नों गाबोन जाजासिगोन र' सिरि था चुप साबास बरिया 1 2 3 खासे आं दैनि मोखां नायबा नुनो जों नायखाग्रा मोजांबो बिदि गेम गेलेगोन र' एक्सट्रा भिडिअ लाबोगोन 1 2 3 बिथां बर'आ नै बयनिबो गुबै नायखि नायदो दानिया नायनो हालाना दारिसिन थांनानै थयलाला जाबाय मोनाबिलियाव दसे आरो ब्लाउस सिलायनोसै ओमफ्रायो गोबां बिनानावानो सोंहरगासिनो बेसेबां ब्लाउसआ होननानै ओमफ्राय आङो डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदो बेहाय डाइरेक्ट कल बा एसएमएस खालामना सोंहरबानो जाबाय गासिबो माने प्राइसआ एखे जाया डिजाइन लाना डिजाइन जायो थ' डाइरेक्ट कल आरो एसएमएस खालामबानो जाबाय थ' दायो जों सोलिबाय थानोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो नोंथांमोना अननानै जायफ्रा मोजां मोनो नायनानै सायाखै